गंथाम बेल थायोबा बे गारिया बेल थायदों ओमफ्राय गारिखौ बिसोर उनाव सावबाय ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना ओमफ्राय आंखौ जा बुंदों ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय आं औ ओमफ्राय हाथायाव बेसेबां बाखौनो लाबोदों ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ सालायग्राखौ जायगायाव माजों बुवाखौ माबा बल्डार दंमोन साइडआव अन्थाइ बल्डारजों ओमफ्राय सिखाजों दानदों औ मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा एसे साबैसेमोन बिराद बुरजामोन सेंग्राफ्रा आंखौ बुदों नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन नामा गैयाना सावथालफोर दंना एसे बुरजाथारमोन ना नोंसोर साथाम औ बोरलाथिफोरला बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिदिंबाय आङो गावजानो गिदिंनानै खाराखैबो ओमफ्राय माबाबाय बाबाखौबो संबाय नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय अन्थाइ खुबैनानै नोंसोरथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर खनथाम बेल थायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना